Eke. Luar. Bisa beli. Apa dong? Kumle mencoba sih ya. जोंनि लकेल लोखि टिस्टलाव खामानि मावनो मोननाय बिबानगिरि नोंथांमोना जेरावखि थाया मानो अननानै गावनि बिबानखौ मावनो थाखाय खावलायनाय जाबाय। Ang suka nasi. Lang mo lang nangkan. Hei, baik di. Nunggu nang. दिनै जोंनि आखायाव गंसे चसमा मोननाय जादों जायहा गोमाजादों। अन्नानै गावनि चसमाखौ सिनायनानै लांनो थाखाय खावलायनाय जाबाय। Tuh. Panil. Enggak. Thấy nào chứ? Nè. Đâu rồi. Biasa kayak. Đi sang ấy là ăn vào rồi. Tuh, ăn là nữa. Vào là ăn rồi. Đi ra đây đi. Berada, enggak bener. Là đừng जोंनि आखायाव मोननैसो गोमानानै मोननाय माखासे मुवाफोर दङ। बिथांमोना जायानो गोमाजादों प्लास्टिक पेकेटजों मोननाय जादों। बे प्लास्टिक सिङावहाय गंसे घरि सेम्पु पेकेटफोर आरो लोगोसे लेडिसनि जिथु खानाय खानग्रा हेयार बेग बेखौबो मोननाय जादों। जायानो गोमाजादों अन्नानै जोंनि Enggak. Ini. Aku cuma mau. Ngon.